खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 14 मार्च 2023 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा-बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। सेंग्रा-सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनोबो हागोन। आयाबो दिनै बांनो हागौ। न'खराव बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गुबुनजों दिनै जोबोर मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। बिमा-बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो बांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन।
गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा समाजाव बयजोंबो मान होजागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नाय जागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांनो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोआव दिनै गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाया दिनै फैफिननोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव दिनै मानहानि जालांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसि फिसायजों अनलायनाया बांनो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआ दिनै जोबोर गुलाय गुजाय जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बहाबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन गोबां रोखोमनि जेंनाया दिनै सुस्रांजानोबो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन
गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ, गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, सोरजोंबा बाख्नाय जागोन, लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।